Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउस दङ इउक्रेननि फरेन मिनिस्ट्रि दिमित्रो कुलबेया फिन भारतनिसिम आरज गाबदों आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनिसिम मोननै हादरनि गेजेराव सोलिबाय थानाय दावहाखौ थाबथायनो रासियाखौ खावलायनो थाखाय खावलायहरो इउक्रेन हादरनि थासारिया गिथावना जानो थांगासिनो होनना रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिना वार्निं होनायनि उनावनो इउक्रेनआ भारतनिसिम दावहाखौ थाबथायनो थाखाय खावलायो वेस्ट बेंगलाव माखासे घन्टानि थाखाय इन्टारनेट सार्भिस बन्द खालामनो थिरांथा लायो वेस्ट बेंगल सरकारा रायजोआव सेकेन्डारि आनजाद सोलिबाय थानाय समाव वाट्सएप आरो गुबुन समाजारि बिजोङाव सोंथि बिलाइ लिक जानाय बायदि सन्देह गोनां आयेन बेरेखा खामानिफोरखौ होबथानो थाखाय वेस्ट बेंगल सरकारा गंस्नि जिल्लाफोराव दिनैनिफ्राय इन्टारनेट सार्भिस बन्द खालामो मालदा मुराशिदाबाद उत्तर दिनाजपुर कच बिहार जलपाइगुरि बिरभुम आरो दार्जिलिं बेफोर जिल्लाफोराव दिनै 7 मार्च समबारनिफ्राय 9 मार्च बुधबारसिम फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासि 3 रिंगा 15 मिनिटसिम बन्द खालामनाय जागोन 10 मार्च बृहस्पतिबाराव खुला जागोन नाथाय 11 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम बन्द जागोन 13 मार्चआव खुला जागोन बिनि उनाव फिन 14 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम बेफोर जिल्लाफोराव माखासे घन्टानि थाखाय इन्टारनेट सार्भिस बन्द फोसावदों सरकारा सा 3,000 आमेरिकानि नोगोरारिफोरखौ लाफादेरनानै गासै 16,000 गुबुन हादरनि नोगोरारिफ्रा इउक्रेननि खैफोदनि समाव रासियानि हेंथायै दावहा नांनो थियारि जादों होनना इउक्रेननि राजथान्दैया वाशिंटन डिसिआव फोरमायदों जर्जिया आरो बेलारुस बायदि सभियेट रायजोनिफ्राय बांसिन सुबुंफोरा रासियानि हेंथायै दावहा नांनो आवगायबोदों मख'नो गोनांदि गासै 16,000 गुबुन हादरनि नोगोरारिफ्रा रासियानि हेंथायै दावहा नांनो थाखाय इउक्रेन फारसे सफैबाय होनना इउक्रेननि हादरगिरिया दाबि खालामो बेराफारसेथिं गुबुन हादरनि नोगोरारिफ्रा बे दावहायाव बाहागो लायोब्ला थासारिया गिख्रंथाव जागोन जि हादरनि नोगोरारिफ्रा बे दावहायाव बाहागो लागोन बे हादरनि सायाव रासियाया बेबस्था लानाय जागोन होनना हादरगिरि पुतिना हुमखि होयो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया दानि बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'निसिम सोंथि खालामदों मैया BPF हानजाया क'क्राझार जिल्लानि सोदोमस्रि क्लाबनि गेवलां फोथाराव क'क्राझार जिल्लानि BPF थान्दै मेल खुंनाय हाबाफारियाव बाहागो लायो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुङोदि फैगौ एप्रिल दानाव रायजो सभानि मोननै मासियाव बिसायख'थि जागोन बेयाव BPFनो मोनसे मासि होनांगोन बिनि सायाव गिबि मन्थ्रिनिसिम खावलायबाय होनना बुंथियो लोगोसे गोदो बिटिसिआव थोंजोङै साख्रि होनो हायोमोन नाथाय दायो मा जाहोनाव थोंजोङै बिटिसि सरकारा सरकारि साख्रि होनो हालिया होनना सोंथि खालामो बेजों लोगोसे बिटिसिनि गामि दानख'नायखौ लानानै BPF बा बिटिआरनि गासै ओनसोलाव बिगोमाफोरजों सावरायनाय हाबाफारिखौ लालांनाय जागोन होननाबो बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा रासिया इउक्रेननि दावहाया दिनै 12थि सान मैया दावहानि 11थि सानाव इउक्रेननि सान्थ्रि हानजाया मोनसे गेदेर दाबि खालामो इउक्रेननि सान्थ्रि हानजाया फोरमायनाय बादिब्ला रासियाया इउक्रेननि सायाव गाग्लोबजेननायनिफ्राय दासिम गासै 10,000सो रासियानि सान्थ्रिफोरनि जिउ गोमाबाय मख'नो गोनांदि रासियाया इउक्रेननि सायाव गाग्लोबनायनि उनाव रासियाया बुहुमनाङै निन्दा खालामजानायनि उनावबो रासियाया इउक्रेननि सायाव रकेट गुलि बायदि हगारनायखौ दासिमबो थाबथायाखै बुंथिनो गोनांदि रासियाया दासिमबो थाद'नाय गैयै इउक्रेन मिलिटारि बेस आरो गोबां ओनसोलफोराव बमा हगारगासिनो व्लादिमिर पुतिननि फारसेनिफ्राय इउक्रेननिसिम जोबथा प्रस्ताब होनाय जादों रासियानि खोथाखौ इउक्रेनआ मानिनांगोन आरो इउक्रेननि सान्थ्रिफोरा गावखौ गथायनांगोन अब्लासो बे दावहाखौ थाबथायगोन होनना रासियाया होनाय गासिबो दाबिखौ इउक्रेनआ मानिनांगोन टार्किनि हादरगिरि एरडगनजों व्लादिमिर पुतिना टेलिफननि जोहै सावरायलायनायाव बे बाथ्राखौ टार्किनि हादरगिरिनि सिगाङाव फोरमायदों व्लादिमिर पुतिना मख'नो गोनांदि टार्किनि हादरगिरिया बे दावहाखौ थाबथायनो थाखाय टेलिफननि जोहै पुतिननिसिम खावलायनायाव पुतिना बे बाथ्राखौ फोरमायो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।